सनितपुर जिल्ला UPPL दोलोनि आफादगिरिनिफ्राय लानानै गासै बिबानगिरिफोरखौ आङो साबायखर जासिगोन जेन' बिथांमोनहा जोंनि हारिनि मोनसे आमाय थख्ल मोनसे फोरबो बैसागु फोरबोखौ पार्टी हिसाबैबो फालिदों बिथांमोनहा आरो बेजों लोगोसेयैनो आङो सनितपुर जिल्लानि गासै रायजो राजा बिथांमोनखौबो आङो आंनि फारसेनिफ्राय गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायजों लोगोसेयैनो बिथांमोननिसिम साबायखर जासिगोन जेन' बिथांमोनहा बैसागु बोथोरखौ गाजा गोमजायै फालिदों जोंनि हारिमुखौ लाखिनायाव जोंनि दोरोंखौ लाखिनायाव बिथांमोनहा जिखिनि खामानि मावदों बिनि थाखाय बैसागु होननानै बुङोब्ला बे जोंनि बर'नि एंगार हायै मोनसे बाहागो बे हारिमुनि बाहागो आरो बेखौ जोङो मोनथिस' हायै समनिफ्रायनो फालिबोदों जि फालिनायजों जोङो हारिखौ मोनसे गोजोरथियै लाबोदों जोंनि सोदोमस्रि गोनां बेयो मोनसे आब्रुथि गोनां मोनसे जोंनि हारिमु जोंनि मोसानाय खननाय दामनाय देनाय बे गासैबो जिनिसजों दा जोंनि हारिखौ गोजोर खालामनायाव मोनसे हेफाजाब होयो बेनिखायनो जोङो बयबो बैसागुखौ फालिनांगौ आरो बैसागुआ बयनिबो गोसो गोरबोआव निस्सयखै जोङो लुबैयाब्लाबो बे जोंनि गोसो गोरबोआव नाङो आरो बे गोसो गोरबोआव नांनायखौ मोनसे प्रकाश खालामनो थाखाय मोजां मोननाय मिथिंगाखौ मोजां मोननाय मानसिखौ मोजां मोननाय सोरखौबा गाहाम मोननाय बे गासैखौबो फोरमायनायनिनो मोनसे बे फोरबो बियो सेंग्राया सिख्लानो सिख्लाया सेंग्रानो बोराय बुरैहाबो गोसोनि हांमा हांसा थायो गथ' गथायाबो रंजानायनि मोनसे दाहा अधिकारफोर थायो बे गासैखौबो खनसे रंजानायखौ गाज्रि दामोन होननाय बाथ्रा दङ बोसोराव खनसे रंजानायखौ गाज्रि दामोन बोसोराव खनसे रंजानायखौ गाज्रि दामोन दा बेनिखायनो जोङो बैसागुखौ गोसो होसारनानै जोङो मोसानांगौ रंजानांगौ फालिनांगौ बेयाव जोंनि गाननाय जोमनाय जोंनि गामसा दख'ना आर'नाइ जिफोर दङ जोंनि दामजुफोर खाम जथा सेरजा सिफुं गंगोना थरखा बेखौ दामनानै जों मोसानांगौ आरो जोङो जिथु मिथिंगायावनो थायो मिथिंगानिनो फिसा हिसाबै मिथिंगायानो जोंनो बे गियानखौ होदों मिथिंगानि जों प्रति जोंहा मोनसे रेसपेक्टबो जोंहा थानांगौ बेनिखायनो जोङो जों थाफानाय जिब जुनारफोरखौबो जोङो मान सनमान होयो संक्रान्तियाव जेरै जों मोसौनि बैसागु फालियो बिनि अखानायै 1 तारिखनिफ्राय जोङो मानसि बैसागु 7 दिन फालियो बेयाव मानसि बैसागु दाउ बैसागु अमा बैसागु सैमा बैसागु बे बैसागुआव बाहागो दंजोबो जोङो रेसपेक्ट सेल्फ रेसपेक्टजों लोगोसे इकुवेल मोनसे क'एक्जिस्टेन्सनि जे बाथ्रा बेखौ जोङो बयबो फोरमायलायो आरो बे बैसागुआ जिहेथु आबादजों सोमोन्दो थानायबो बे मोनसे फोरबो बैसागु रंजाखांनानैनो जोंहा बोसोरसेनि जानायनि आदार बुथुमनो थाखाय जोंहा मोनसे दावहा बादि दैज्लां बोथोरनि दावहा बेनि सिगाङावनो जोङो रंजानानै लानानै जों गोसोखौ दाद आरो फ्राद खालामनानै लायो बे बैसागु बोथोराव जोंना सृष्टिनिबो मोनसे फोरबो बियो बेयाव मेथाइ सृष्टि जायो मोसानायनि आदब खायदा मोनसे सृष्टि जायो बेनि थाखायनो आङो बैसागु बोथोरखौ सासे सुबुं हिसाबै आङो बरायबाय आरो आङो रंजाबाय गोबां जायगायावनो दिनैबो बेयाव जों रंजानो फैदों खुंगिरिजों लोगोसे बेयाव बाहागो लाफैनाय गासै रायजो राजा मोसाखावरिफोर बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय बैसागु बोथोराव जितु गंगोना मोनसे दामनायखौ बर'फोरा गंगोना होननानै बुङोब्ला बेयो जोंनिनो दामजुमोन दा बेखौ गोबाव सम जोङो बावगारनानै थाबायमोन मानोना बर'नि गेजेराव मोनसे खोमसि फोथायनायखौनो बुंनांसिगोन जे ओंखाम जानायाव सिफुं दामोब्ला हाथाय गयोनो सेरजा दामोबा गोरिब जायोनो उदै दनस्रा बुयोनो बे बाथ्राफ्रा माबे समनिफ्राय बबे समाव फैखो मोनथिला जायखौ लानानै बै समाव माने फंसे बाथ्रा बुङोबा बेखौ गिनायबो सोमजियोमोन नालाय बेनिखायनो सेरजा दामनायखौ गारबायमोन सेरजा दाननाय सेरजा बानायनायखौ गारबायमोन सिफुं सुनाया दिनै दाहोना लावखार गैयैखाय दिनै बेबो गोमालांबायमोन खाम जथाया गामियाव गैलानोमोन आरो ओमफ्राय गंगोनायाथ' माबे जुगाव गोमालांखो जों मोनथियानोमोन
बे दिनै खिन्थु GI टेग खालामनानै गंगोनाखौ जों लानानै फैफिनबाय मानोना जोंहा गोदो गोदायनि मेथाइआव दङ रैसुमै देंखोजों गंगोनानि देंखोजों रैसुमै गारांजों होननाय मेथाइ मोनसे दङ दा होमबा गंगोनाया जोंनि होननानै जों मिन्थिनो हायो दिनै फैयै फैयै बेखौ मानगोनां प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखारा बेखौ दिनै GI टेग खालामनानै जोंनि गेजेराव बोनानै लाबोफिननो हाबाय बेयो जोबोद जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा बेयाव आं मोनसे फिसा काहिनि बुंगोन आं जेराव आंनि एक्सपिरियेन्सनि फारसेनिफ्राय थांनाय 2016 मायथाइ जोंहा बरपेटानि हावलियाव थानाय BH कलेज बे कलेजाव जोंहा बर' फरायसाफ्रा बर' फ्रेसार्स खुंदोंमोन आरो बेयाव आं दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि महरै बेयाव बाहागो लानो मोनदोंमोन आरो बेयावनो बे कलेजनिनो गोरायुं टाइटेला पाठक टाइटेलनि आं मुंखौ एसे बावबाय बिथाङाबो बाहागो लानानै बुंबाय जे आधुनिक असमियाया बर'फोरनिफ्राय गोबां दाहार लानानै दं जाय दाहारखौ जों माब्लाबाबो सुख'फिननो हानाय नंला होननानै बिथाङा बुंदों बिनिनो मोननैल' बिदिन्थि होननानै बुंबाय बिथाङा बे जाहैबाय मोनसे जाहैबाय खफ्रि देसि होनना बुङो बे खर'आव जे गल जे खफ्रि हमो जायखौ दा जाफि होननानै आलासि बरायो नङा होमबा बे आरो मोनसे जाहैबाय गंगोना बे मोननै मुवाया माने बर'फोरनि थारमोन बियो होननानै बिथाङा बुंदों आरोखि बे BH कलेजनि प्रिन्सिपालमोन बिथाङा डक्टरेट मानसिया टाइटेला पाठक बिथाङा सासे इन्टेलेक्सुयेल सासे राइटार बिथाङा असमिया थुनलाइनि दा बिथांनि खुगानिफ्राय ओंखारदोंमोन जे बे जाफि आरो गगोना बेखौ जोङो मालाबाबो बर' समाजनो हरफिननो हाला होननानै बुंदों आधुनिक असमियाया बे मोननै मुवाखौ बिथांमोनहा दाहार लाबोबायनो नाथाय हरफिननो हाला नाथाय जोङो गंगोनाखौ दिनै GI टेग खालामनानै जोंनि समाजाव लानानै फैफिनबाय दा गंगोनानि देंखोआ जोंनि बबे मेथाइनि बबे सुराव गोरोबगोन बे एसे साननो गोनां थादों दा जोंहा असमिया मेथाइआवबा बिहु मेथाइआवबा मालाय देव होननानै दामो दा बर'आव बे देंखोआ बबाव गोरोबगोन बे देंखोखौ गोरोबहोनायनि एक्सपार्टफोर दङ एक्सपार्टफ्रा निश्चय खालामगोन आं मिजिं खालामो जोङो स्टार्ट खालामनांगोन नङा होमबा आरो बे दामदावियावनो निश्चय गोमालांदों गोदो गोदाय जों खोनायोमोन बर'नि देंखोआ मोनबाल' देंखो दंमोन मोनबाल' राग जेरैहाय अष्ट राग दङ नङा होमबा सारे गामा पा धा निसा बे सारे गामा पा धा निसानि गेजेरावनो बे नोङो गिदिर जिफोर रागफोर दङ बेयाव मोनबा रागजोंल' बर' मेथाइआ जायोमोननो हयथ' बे मोनबा रागाव जोंनि गंगोनाया गोरोबोमोन खोमा आरो आंना गोरोन्थि जाफ्लांनो हागौ आं निमाहा बिदों जोंहा एक्सपार्टफोर दङ बे आंनि बुंनायखौ लानानै जाहाथे गोरोन्थि मिनिं दिहुना आं आंनि साननायखौ फोरमायदों दा गंगोनाया जिथु जोङो GI टेग मोनबायब्ला बेखौ जोङो दामनायनि थाखाय नङा होमबा मेथाइआव जों सोनांगौ बिनि मिउजिकखौ निश्चय जोंनि एक्सपार्टफ्रा बिनि मोनसे लामा दिहुनगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो बेखौ जोंनिल'मोन होननानै ओरैनो दिन्थिनोल' नाजायालासे नङा होमबा दामनोबो जों स्टार्ट खालामगोन आरो जोंनि जे दोरों बेखौ जों लाखिनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ।